मोजां रायजो राजाफोरनि जि उत्साह माने गोसो एखे दुंलोबनाय आरो बेवहाय जोंनि UPPL नि जि केन्डिडेट जोंहा बिपुल कुमार बसुमतारी बिराद मोजां मार्जिनाव देरहानाया दिनैनि जि गेदारिं नमिनेसननि बेवहायनो नुजाथिथारबाय। आरो जों उदालगुरियावबो थांदोंमोन, उदालगुरियावबो बे एखे, आरो हरै सोनाबहा चिरां क'क्राझार बेवहायबो बिदिनो। दा आंनिब्ला नोंथांमोना सोंनाया मोजां, हाग्रामा महिलारि मानगोनां बिथाङा बेसेबां मार्जिनाव जेनगोन? आं उत्तर होनि, बिनि थाखाय फिननाय होनि। देबरगाव बे 10,000 भटनि बेब'धानाव हाग्रामा मानाव गेदेर बिथाङा गावनो जेनगासिनो। चिरां डुवार्सआवबो बे एखे, बियो मोननै दारायदों नालाय बेवहाय जेनगासिनो दं। दा बे जेनोब्ला सानै साथाम बायसान्स बोरैबा आसलि बिसलि देरहाफ्लाङोबा बे BPF नि सानै साथाम देरहानायाबो UPPL आवनो मानाव गेदेर प्रमद बर' बिथांजोंनो ज' जाफैगोन। मा बुं? दिनैनि दिनाव नोंथांमोनाबो मिथियो, बयबो मिथियो, इन्डिपेन्डेन्ट एबा बे मा होनो बेखौ निर्दलीय होननाया माने जोंनिल' खोथा नङा, जेरावबो बिनि प्रभाब एबा दिनैनि दिनाव रायजो राजाया बेखौ एक्सेप्ट खालामला, पार्टिखौ लुबैयो आरो बांसिन जोंनि BTC निया रिजनेल पार्टिखौ लुबैयो, आन्सलिकफोरखौ। नैबे नै सरकारा थाखानाया माखौ होनदों? जिहेतु पबित्रआ नामा जेरै बिदिनो गोथार पबित्र बियो, आरो बे जिखिनि आदर्श दिनैनि बे जोंनि मोनसे बिसायख'थिनि समाव जे दुं दुं हाव हाव माने बारहावायाव बिथाङा जिबायदि मोनसे रल जि माने देखायबाय, दलनि प्रति बिनि जि रेसपेक्ट, लिडारनि प्रति बे रेसपेक्ट, बे बिराद गोजौ मोनसे जायगायाव बेखौ दोननानै जोङो जिखिनि जिहेतु गभर्नमेन्ट दाखासिगोन UPPL आ, बेवहाय बिथांखौ सारा रायजो राजाखौ माने सिबिनायनि थाखाय बिथांनो स्कप होनाय जागोन।